अखा खोरोमनायजों गोलैनायजों जादों आंनि फिसा गाज्रि खामजोबदों आयै फिसा सानै दं हिनजाव दं। जायफोर नायगिरि बिथांमोना बे भिडिअखौ क्लिक खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां जाहाथे गासै जाथायखौ मिथिनो मोनो। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव मजाथियाव 22 खालारनि बेलासिनि 5:30 देवजित राभा 29 बोसोर बैसोनि न' खाथियावनो जुखाम रोगाबाय थानायावनो अखा हायाखैमोनब्लाबो एसेल' जोमैयावनो सारअन्थाइ गावना जि जोमजों लोगोसे जायगायावनो जुखामजों देहायाबो खामो आरो जायगायावनो जिउ गोमायो आरो बेजों लोगोसे खाथियावनो माइ गायबाय थानाय साबा आइजोफ्राबो सारअन्थाइ गावनायजों गोब्राब जोखोम जायो। सारअन्थाइ गावजानानै जिउ गोमानाय देबजित राभाया हाबा जानाया बोसोरसे खावसेल' जादोंमोन होननानै मिथियो। दायो बिथांनि बिसि फिसा थालांबाय आरो बेजों लोगोसे बिमा बिफा। बिसोर सानै साब्रै माइ गायदोंमोन। बे माइ गायनायावनो बे माइ गायनाय खाथियाव सफैनायजों आंनि फिसा अखा खोरोमनायजों गोलैनायजों जादों आंनि फिसा गाज्रि खामजोबदों आयै फिसा सानै दं हिनजाव दङ फिसा गोरलै दङ हौवासा आयै जोंना बोराय बुरै नै आयै मा खालामबावनो मानसिया गोथै देहाखौ बबेयाव लांनानै गसाइगावआव लांदों। गसाइगावआव लांनानै दा क'क्राझाराव लांनांगौनो। क'क्राझाराव लांनानै मा खालामहैयो बिसोरबो मा खालामहैयो आं मिथिया। साबसे दंमोन बे जाथाय जानाय जायगायाव? साबा माइ गायनाय मानसिफोरा साबा दङ। बे साबायाव साथाम मानसिया सासेया जखम दङ सानै मानसिया बिदिनो जखम जानानै दङ। आंनि फिसाला देबजित राभा। राभाना दा न'खराव सोर सोर दंमोन? न'खराव बिमा बिफा दङ बिब' दङ बिहामजो दङ बिहामजोनि फिसाला गोरलै दङ। 7 मासल' जादों गथ'आ फिसाला